बिथाङानो जाहैबाय मुंख्लं अन्दरसिं बसुमतारी बिफा बेबी बसुमतारी। बिथाङा चिरां जिल्लानि। बयबो आखाइ खबनानै हो, जोंखांथों बिथांनि नखर, गोजोन जाथों मुंख्लंनि जिउमा। बेनि उनाव फैगोन जोंहा चिरां जिल्लानिफ्रायनो मुंख्लं आर्टिस्ट नार्जारिनि नखरनिफ्राय लाफाश्री नार्जारी। बिथांनो आङो इउजि ब्रह्म सारनि आखाइनिफ्राय बे चेकखौ होनो थाखाय खावलायबाय। नेक्स्टआव दङ बरन्दा नार्जारिनि नखरनिफ्राय फैनाय बल' नार्जारी। बिथांखौ आङो आवगायबोनो थाखाय खावलायबाय। बल' नार्जारी बिथांखौ आं आवगायबोनो खावलायदों। बल' नार्जारीनि उनाव दङ रघु बर'। बिथाङाबो चिरांनि दानसोरां बर'नि नखरनिफ्राय फैनाय। बिथाङा जाहैबाय लाफाश्री नार्जारी आर्टिस्ट नार्जारिनि मुंख्लंनि नखरनिफ्राय फैनाय। बिनि उनाव दङ दानिया बल' नार्जारी। बल' नार्जारीनि उनाव फैगोन रघु बर'। बिथांखौबो आं फैखानो थाखाय खावलायबाय। बिथांखौ आङो जोंनि मावफुं सोद्रोमा फेरें रनजित बसुमतारी सारनि आखाइनिफ्राय होनो थाखाय खावलायबाय। बे जों दा जाय चेकखौ होदों बेयो मोनसे खालि डेम'ल' आरो बेयो मोनसे दिन्थिनाय बेयो। ओमफ्राय गुबै चेकआ फिसा जागोन, बेंकआव जाय थाखा हाबगोन बेयो फिसा जागोन, लेखा बिलाइ जागोन। दानिया रघु बर'। बिथाङा दानसोरां बर'नि नखरनिफ्राय फैदों आरो बेखौ आङो बिथां XNDFB बिथांनि आखाइनिफ्राय आजावनो थाखाय खावलाय। नेक्स्टआव दङ कनिका बरगयारी गोविंद बरगयारीनि नखरनिफ्राय फैदों। बिथांखौ आं आवगायबोनो थाखाय खावलायबाय। कनिका बरगयारीनि उनाव आबिया नार्जारी। बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय। आर'नाइखौ इखादो, आर'नाइ लाबो। बिथाङा जाहैबाय कनिका बरगयारी गोविंद बरगयारीनि नखरनिफ्राय फैदों। बिथाङाबो चिरां जिल्लानि। बिनि उनावनो दङ आबिया नार्जारी। बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय। आबिया नार्जारीनि उनाव फैगोन चिन्तन गयारी। चिन्तन गयारी बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय। जौसाङाव थानाय आलासि बिथांमोनखौ आङो फारियै बे चेकखौ रानबाय थानो थाखाय खावलायबाय। आबिया नार्जारीनि उनाव फैगोन चिन्तन गयारी। चिन्तन गयारीनि उनाव फैगोन रनजित बसुमतारी। बिथांमोनखौ आङो लान्थ्रियै फैखानो थाखाय खावलायनाय जाबाय। रनजित बसुमतारी बिनि उनाव मालती औवारी। बिथांखौबो आङो फैखानो थाखाय खावलायबाय। दानिया चिन्तन गयारी। बिथाङा जाहैबाय लान्था गयारीनि नखरनिफ्राय फैनाय चिन्तन गयारी। बिथाङाबो चिरां जिल्लानिनो। बिनि उनाव दङ लेरख' बसुमतारीनि नखरनिफ्राय फैनाय रनजित बसुमतारी। बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय।
बिथाङा रनजित बसुमतारी लेरख' बसुमतारीनि नखरनिफ्राय फैनाय दानिया आङो खावलायहरदों मालती औवारी मधुला बसुमतारीनि नखरनिफ्राय फैनाय बिनि उनाव फैगोन गहिन बर'नि नखरनिफ्राय दिपाली बर' बाक्सा जिल्लानिफ्राय बिनि उनाव फुकन बर' बिथांमोनखौ आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय बिथाङानो जाहैबाय मालती औवारी मधुला बसुमतारीनि अनजालि बिसि चिरां जिल्लानिफ्राय फैदों बे चेकखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांनि आखाइनिफ्राय आजावनो थाखाय खावलायबाय बिथाङा गहिन बर'नि नखरनिफ्राय फैनाय दिपाली बर' नेक्स्टआव दङ लाम्बेर बर'नि नखरनिफ्राय फैनाय फुकन बर' आरो बिनि उनाव दङ अनन्त दैमारिनि नखरनिफ्राय फैनाय नन्देश्वर ब्रह्म बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय बिथांमोना बाक्सा ब्रह्म आरो बिनि उनावनो दङ रेजिया सुगुनारी रौतानिफ्राय फैनाय बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय बिथाङा अनन्त दैमारिनि नखरनिफ्राय फैनाय नन्देश्वर ब्रह्म उदालगुरि जिल्लानि दानिया रेजिया सुगुनारी बिथाङा रौतानिफ्राय फैदों बिथाङा वाग्रांशु दैमारिनि अनजालि बिसि बिनि उनाव फैगोन जयद्रात दैमारिनि बिफा करकेश्वर दैमारि जयद्रात दैमारिनि उनाव फैगोन दन्दाना बिथाङा खरगेश्वर दैमारि जयद्रात दैमारिनि जाहोनाव दा बिथांनि बिफानो बे चेकखौ गथायनाय जाबाय दानिया जोबथा दंबावो मनजित बसुमतारीनि नखरनिफ्राय दन्दा बसुमतारी बिबुंथि लाखिगोन जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ आङो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय दिनै थामथि खेब जोंनि मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनाय एबा एक्सग्रेसिया होनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय जोंनि इएम रनजित बसुमतारी बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि एमपि रोंगोरा नार्जारी बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बयजोंबो सिबिजानाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सार बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय इएम धर्मनारायण दास बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि गभर्नमेन्टनि एडभाइजार डक्टर बेल्लाव केकारजी बिथां बारग' एनडिपिनि दैदेनगिरि बिथां सिला बसुमतारी दानसोरां बिथां आरो लोगोसे बाहागो लानो हानाय दैदेनगिरि नोंथांमोन दिनै मुंख्लं नखरनिफ्राय नुजाफैनो हानाय बिब' बिनानाव बिदा फंबाय नोंथांमोन जोंनि बे हाबाफारिखौ गभर्नमेन्टनिफ्राय मावफुंनाय जोंनि गभर्नमेन्टनि सेक्रेटारि सुजित बाग्लारी बिथां आरोबाव सासेबाव नेहाथारि सेक्रेटारि बेयाव सफैदों हाजरिका बिथां दा बे समाव आङो गोलाव सम बे सोमावसारनायाव जायफोरा अबथिरा जिउ गारनांबाय बिथां साफ्रोमनोबो आङो आंनि सिबिनायखौ बावहरबाय बिथांमोना अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो अबंलावरिया जायगा होथों बिनि थाखाय अबंलावरिनि खाथियावबो आङो आरज गाबबाय आरो बिथांमोन जाय बिथांमोना हारिनि थाखाय गावखौनो बावलांबाय
बिथांमोननि मोनफ्रोमबो नखरनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ आङो बे समाव बयनोबो बावहरनाय जाबाय। दा माखासे बुंनांगौ बाथ्राफोरखौ जोंनि इएम बिथां, मन्त्रि बिथां आरो बारग' एनडिबिनि दैदेनगिरि बिथांमोना बुंलांबाय। आङो गुसुङै फंनैसोल' बाथ्रा बुंनो सानदों। मुंख्लंआ हारिनि मुंख्लं। मुंख्लं जानायनि सिगाङाव सोरबा एनडिबिमोन, बिएलटिमोन, एबसुमोन, नाथाय मुंख्लं जानायनि उनाव बियो हारिनिनो मुंख्लं जायो। दा बे हिसाबै जोंनि हारियाव दिनै जिखिनि मुंख्लं जालांबाय, बर' थुनलाइ आफादनि रमान स्क्रिप्टनि सोमावसारनायाव, दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजोनि सोमावसारनायाव, बिएलटिनि सोमावसारनायाव आरो एनडिबिनि बे गोलाव सम सोमावसारनायाव जिखिनि मुंख्लं जालांबाय, बिथांमोना जोंनि हारिनिनो मुंख्लं आरो बिथांमोनखौ बयबो सिबिनांगौ। बेवहाय सोर मा आफादनि, सोर मा हान्जानि बेजों खोथा गैया। बेखौ बिथांमोनखौ बयबो सिबिनांगौ। बर' हारिनि जारिमिना सेक्रिफाइसनि जारिमिन, बाउसोमनायनि जारिमिन। माखासे सुबुङा माखासे थासारिखौ नुखानानैबो बियो गोसोखौ दाद खालामनानै हारिनि बाथ्राखौ साननानै दावहायाव बारसोमनायखायसो बर' हारिया बिएसि, बिटिसि आरो दायो बिटिआर मोननो हादों। दा बे जायफोर बाउसोमनो हाग्रा, बै बाउसोमनो हाग्रा गोसोनि थाखायनो दिनै जोंनि हारिया बे उदां मोनसे थासारिखौ मोननो हादों। दा बेनिखायनो बे जारिमिना जाहाथे अराय सम गोजोर जानानै थायो, फैबाय थानाय जेनेरेसना, फैबाय थानाय जोलैया, आथाला बे बाथ्राफोरखौ मिथियो। बेखौनो नोजोर होनानै जोङो नैबे गोरोबथायाव मोनसे बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम होननानै मोनसे प्रजेक्ट एबा मोनसे बिथांखि जों लाखिदों। सालबारिनि मोनसे जायगायाव अलरेडि हाबो मोननाय जाबाय। दा बेवहाय जागायजेननायनिफ्राय दासिम जेसेबां बर' हारिनि मुंख्लं जालांदों, बयनिबो मुङा बे मेम'रियेल मिउजियामाव थागोन आरो बिथांमोनखौ अराय सम जायनो गोसो बेनो फैनानै सिबिनो हागोन। जेरै इन्डिया गेटआव थाङोबा भारतनि जेसेबां शहीद दोङो, बेसेबा गिदिर खाम्फायाव बिथांमोननि मुङा लिरनाय दंजोबो। थिग बेबायदिनो जोंबो जोंनि रमान स्क्रिप्टनिफ्राय लानानै दासिम जेसेबां मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि बे मिउजियामाव बे मुङा थाजोबगोन। जाहाथे सोरनियाबा गावनियाव गोमायोब्लाबो बेवहाय फैनानै बेखौ मिथिनो हायो। दा बे खामानिखौ जोङो मावफुंनो आखायाव लादों आरो बेजों लोगोसे बे मिउजियामावनो गुबुन गुबुन सोमावसारनायनि मडेल जों माखासे बानायनो सानदों। जे उदांस्रि भारतआव बर' हारिया बोरै जागायामोन, बै समनि पिटिसि, एबसुनिफ्राय लानानै जेसेबां जि जालांबाय, बे गासैखौबो बे मिउजियामाव दोननो थाखाय जोङो माखासे डिजाइन बानायगासिनो दङ। जाहाथे मुलुगनि मानसिफ्रा फैयोबा, बेवहाय थाङोबा बिथांमोना नुनानै बुजियो जे बे हारिया बोरैहाय दिनै थांनानै दङ। गावनि थामोनथा, गावनि सिनायथि, गावनि सोदोमस्रि बे गासैखौबो फोथांनानै लाखिनो थाखाय बेसेबां सेक्रिफाइस खालामनो गोनां जाखो, बेखौ जाहाथे मुलुगनि मानसिफ्रा मिथियो। दिनै आं थांनो मोनाखै, नाथाय खोनादों भियेटनामफ्राव भियेटनाम जुद्धनि मिउजियाम दङ। गुबुन गुबुन हादोरफ्राव बेबायदिनो मिउजियामखौ बयबो बानायनानै दोनदों। दा बे मिउजियामखौनो जोंबो जाहाथे बानायनानै दोननो हायो। मानोना फैगौ समनि दावहाया थांखांनाय समनि दावहा बायदि जानाय नङा। सिलाय लानानै पुलिसफोरजों गावलायनाय, माखासे होसोलायनाय, बेबायदि दावहा जानाय नङा। फैबाय थानाय समनि दावहाया बेयो मेलेमनि दावहासो जागोन। दा बेनिखायनो गोदान जोलैया जाहाथे बेखौ मिथियो, बेखौ जोङो नोजोर होगोन। दायो जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो गिबियाव 40 मुंख्लंनो
होनाय जादोंमोन भारतनि नख'र मन्त्रि अमित शाहनि आखाइजों। बिनि उनाव सा 201 होनाय जादों आरो दिनैनि लिस्टआव जोंहा 200 दङ आरो बेनिफ्राय 191 सेंसन जानानै दंबावो। गासै 632 जोङो मुंख्लंफोरनो होनो हासिगोन। दा बेवहाय माखासे लिस्ट दंबावो। एनडिबिनि बेलायाव जे बे लिस्टआ ओरैबायदि जादों कि गोबां मुंख्लंफोरनि पस्टमर्टम रिपर्ट गैया, थानायावबो एफआइआर गैया, केसबो रेजिस्टार्ड गैया। दा बेवहाय बेफोरखौ नागिरनायावनो गोबाव जादों आरो बेखौ नागिरनो थाखाय गेजेर ससेयाव एसे थाद'नाय बायदि जादोंमोन। दा दानसोरां बिथांमोना खस्थ' खालामनानै बेखौ नागिर बुथुमनानै लाबोदों। दा बेखौ एगेन स्क्रुटिनि खालामगोन, गभर्नमेन्टआबो नायगोन, दैदेनगिरिफ्राबो नायगोन आरो मुंख्लं जानांगोन। मुंख्लंनि माना बयनिख्रुइबो गोजौआव। दा बेनिखायनो बे मुंख्लंफोरखौ स्क्रुटिनि खालामनाय खामानिखौ मोजाङैनो मावनो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायदों। एनडिबिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ एबा मावथिफोरखौ जों सिनायनाय नङा, मानोना जों एबसुमोन हिसाबै एनडिबिनि दैदेनगिरिफ्रानो सिनायनानै होनांगोन। दा बे हिसाबै बे खामानिखौ जोङो गोसो होनानै मावनांगोन। आङो दिनै जिखिना मोनबाय, माखासे जोंहा दायो अनलाइन जाजोब्बाय बेंकनि खामानिफ्रा, ट्रेजारिनि खामानिफ्रा। दा नंखायनो बेखौ अनलाइनसो जागोन दानिया। जायखिजाया चेकफोरानो एकाउन्टआव हाबनाय बे सिस्टेमसो जागोन। दा बेवहाय जास्ट बेनिखायनो जेखौ डेमि चेक होननानै बुङो, दामि चेक, दा बैयो मोनसे डेम'। दिनै फर्मेलि जोङो मुंख्लं नखरखौ जोङो मोनसे रेसपेक्ट होनानै बेवहाय मान होनो होननानै एबा बाथ्राखौ मिथिनो थाखाय हांख्रायनाय जादों। दा बे हिसाबै जिखिनि जोंहा फैदों, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि दङ। मैयानिफ्रायनो नोंथांमोना एसे खस्थ' खालामनानै फैदों। दा बे हिसाबै जोंहा जायफ्रा खामानिखौ मावगासिनो दङ बिथांमोना बुंदों जे जेसेबां हायो थाबैनो बेखौ स्क्रुटिनि खालामनानै नैबे साननैसोआव अफिसाबो कन्टिनिउ बन्द जाबाय थादों। दा बे हिसाबै अफिसा मोजां सोलिनाय लोगो लोगोनो बे जिखिनि 5 लाख मोननांगौ बेखौ माबायाव एकाउन्टआव बेखौ सोनाय जागोन। दा नंखायनो नैबे सप्तासेनि समाव आङो जायफ्रा खामानि मावबाय थादों बिथांमोनखौ खेबसेबाव फिन बे चेकबुक मा होनो एकाउन्ट बुक बायदिसिनाफोरखौ एसे नायफिननो थाखाय आं खावलायदों, जाहाथे गोरोन्थि जाया। दा नेक्स्ट फेजआ जाहैगोन जोङो मार्चफोरनि गेजेराव आरोबाव 190 होगोन, नैबे 200खौ होखांनायनि उनाव। बिनि उनाव आरोबाव 600निख्रुइ बांसिन एप्रुभ जानानै दङ आसाम सरकारनाव। दा बेखौबो जों नायगोन। दा बै 600खौ होनो हायोबा जोंहा 1200निख्रुइ बांसिन मुंख्लंफोरनो जों होनो हागोन। आगोलनि सरकारनि समाव 300ल' होनो हादोंमोन बिथांमोना 17 बोसोराव। मा जेंनानि थाखाय होनो हायाखिसै बेखौ मिथियासै। दुलाराय बर' फरायसा आफादनि बै सोमावसारनाय समनि मुंख्लं 1135 जन बिथांमोनाबो मोननांगौ जानानै दङ। दा बेनिबो सावरायनाया जाबाय थादों आसाम सरकारजों आरो आसाम सरकारनिफ्राय क्लियार जे जेब्लानो मुङा कारेक्ट जागोन एबा स्क्रुटिनि खालामनाया जागोन अब्लानो बिथांमोना जोंनो फान्डखौ हरगोन आरो जों होबाय थागोन। दा बेनिखायनो आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। नोंथांमोनाबो मेंगोन। ओंखाम जाबायना बयबो? ओंखाम मोनजाजोब्बाय? दे बिदिब्ला होमबा बाखि थांनाय फैनाय बायदिसिना खोथाखौ जोंहा रन्जित बसुमतारी बिथांनि दायित्वआव दङ। बिथाङा दा नोंथांमोनजों रायलायबावगोन। आं बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय। अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों बयखौबो जाहाथे अबंलावरिया इसोरा मोजाङैनो लाखियो, बयबो मोजाङै आलो गोजोनै संसार जानो हायो। खोथाया जाहैबाय मोनसे फेस मुभमेन्ट जोब्बाय। दा बे फेसआ जोबनाय लोगो लोगोनो जोंहा मा गोमाखो, मा थाखो, मा बायखो, मा जिखो बेखौ जोङो मोनसे नायनानै लानो गोनां जायो। दा बिएससि मोननायनि उनाव बोसोरथाम जिरायथ'दोंमोन।
बिटिसि मोननायनि उनाव 2003 मायथाइनिफ्राय 2010 मायथाइसिम जिरायथ'नाय जाबाय। दा जोङो बिटिआर मोनबाय। बे बिटिआरनि गेजेरजों सानजाहा गामि सोनांगोनि बाथ्रा दङ। फरेस्टनि हाखौ मोननोनो गोबां सोमावसारनो गोनां जाबाय सनितपुर बिश्वनाथाव। नाथाय दायो जेब्ला जों 3 बोसोराव नैबे सरकार फैनायनि उनाव गोबां स्पिडआव खामानिया जादों आरो बै डिस्ट्रिक्ट मोननैनि दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे मानसिफोरखौ लाफानानै गोबां प्रेसाराव दोननायलाय सनितपुर बिश्वनाथनि हाया थाब थाबैनो जागासिनो दङ आरो जिखिनि आद्रा दङ बेखिनिया थाबैनो जागोन होननानै आं मिजिंथिदों। बे हाया जाजोबबानो बे गामि सोसननायाबो जोबोद क्लियार जागोन। मानोना बे एरियाखौ आगोलाव हा जायगायाव नो मेन्स लेन्ड मानसि गैयि जायगा होननानै हमनाय जादोंमोन। दा जेब्ला हाया जागोन लेन्ड टाइटेल मोनगोन अब्लासो बेवहाय मोनसे आइडेन्टिफिकेशन फैगोन जे बे गामि जाबाय होननानै। दा हाया जानायनि उनाव लासैनो बेखौ रेभिनिउ भिलेजाव सोलायनांगोन। दा जेला बाउन्डारिथिंजाय 40सो गामिखौ सोग्रोबाय, दा 19 गामि आरोबाव नटिफिकेशन ओंखारनो गोनां दङ। बे ओंखारजोबोबा गासै 60 गामि जागोन। बिनि उनाव माखासे जि रेभिनिउ भिलेजफोर बाउन्डारियाव दंबावो बेखौ सोनायनि बेबस्था खालामनानै फरेस्टनि जिखिनि गामिफोर दङ बेखिना एन्टाइटेलमेन्ट मोननाय लोगो लोगोनो जों मोनसे नटिफिकेशनजोंनो बेखौ बिटिआरआव जोङो लाबोजोबनो हायो। अब्लानिया बेवहाय समस्ति बानायनाय बायदिसिना अफिस आदालत बानायनाय बे खामानिखौ जों लासै लासैनो मावगोन। दा बेनिखायनो बावैसो आं गहपुराव थांदोंमोन, मोननैसो खामानि मावगोन होननानै बुंनानै फैदों। दा रिसेन्टलि खम समनि गेजेरावनो जोङो बालिपाराथिंजाय जेराव बिटिआर ओनसोलाव गोग्लैबाय बेवहाय मोनसे मोजां गेस्ट हाउस बानायनायनि बाथ्रा सानबाय थादों, जेराव अफिसारफ्राबो थांनानै खामानि मावहैनो हानायनि, जाय इएमफ्राबो थांनानै खामानि मावहैनो हानायनि थाखाय जोङो बे गेजेर ससेयाव बे ओनसोलाव रायलायबाय थानाय जादों जे हा मोननाय लोगो लोगोनो बेवहाय जोङो मोनसे अफिस आरो अफिस काम गेस्ट हाउस बायदि जों लुहैगोन, जेरावनोखि एनि टाइम जोंनि लिडारफ्रा थांना थाहैनो हानाय, खामानि मावनो हानाय, रायजोफ्राबो लोगो हमफैनो हानाय बेबायदि बेबस्थाया जागोन। आङो गोलाव बाथ्रा बुंला, बयनोबो साबायखर बावबाय आरो बयबो जाहाथे गाहामैनो गाहाम न'आव सहैफिनो बिनि थाखाय आङो इसोरनि खाथियाव आरज गाबनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। जोबोद जोबोद साबायखर थाबाय सारनिसिम।